kaisa bike di na tahu. যদি দুই ভাই জমলা মাং নই না আবার পাস করা মাং না তোমার হয়তো পাস খাইতে যেতে আর নাং বড় जों दिनै लालु गुरपाराव फाइका अंगनाबादी सेन्टार न दीर्घदिन तालारि तनमानि सिगांगो अरो अमनो खलकवा किनि सिडिपि मेडाम फाइ अरो मिटिं खाइ पाराव एका काइ म बर साबो साकिरि ना नेनि साका अ जागा दान खलाइजा गागिनाव एका म 30 बोसोर गोसाम अंगनाबादी सेन्टार एकाय तिनि 2025 ओ फायै अमनो ताबो बन्द खाइनानि बरक अबंग खाइका पारानि गोबां मानसिफोरा मा परियां टंखा एका म काइसे हिन्दुस्तानी पारा एका काइ अ पाराव दुई न इको बुसकांगन इको खाइजाका एका अनुखुनि बरन न अरनि जे मिनिदिप 12 जे पाम सारंनानि बरंनि नुखुनि बरंना बुफाइंगन साकरि जाका एका अर चन्दन गुर तंग ब जे अमर खलंनानि बागै एक जदिनो मिटिंग पारानि बर रकबाय आ दिनो ब निजेबो अमनो खलक दिने पारानि बरमा परिया हिनै ब अमनो तालारि एक खलक दिखा एबं खलक माने या गलो एक सप्ताह बा 1.5 सप्ताह परके साका तालारि रुका मा खलक जा आनो चाकरि मारिनाय अमो बिनि मुंगै जागाया बिनि बुसुनि मुंगै ग बसावा आगि अमनो प्राय 30 बोसोरनि आगे अमनो अंगनाबादी सेन्टार खाइजाका म 3 कता मुंगै थांका तैका काय ताबु पारानि बरबो साका और ताबु गोबां माचारे मा परिया सिनि सिडिपि मेडाम मतिनि फाइका सिंनाय थिका तब आइन तो जेता तंगमानि व्यवस्था खाइमानि बहुत खलकना खलगरि वइ जेता सिडिपि मेडाम संका अनन सरकारी प्रतिनिधि तंगै खलगरि माने पारानि बरक खलक माने पर तब कैसा अबन बन्द कालारि माने अब तब सरकारी बादे आइन जे तंगमानि आमतेखिने जों व्यवस्था खालायजाखिनाय এবং যে तालारि नाय बिनि बागैनो जों आइनत व्यवस्था खाइनाय এবং आबनि बागै तब प्रशासन जों सिथिगि चिन्त्रप थिका जों दिनै अमो दिनै एकालयबो स्कुल गानाव थांनो फैसा एकालयबो ठीक गानाव न कायसा कताल रबत बागान और जों कायसा अफिस आसुगनानि बागै एवं अब दिनै जागा नायथायमानि बुबागारा सावैनो अ जागानो जों नायथायमानि गाय 14 कानि हाय जागा नांगौ बेखाय अ जागा बुबागारा रक बरक दिनानि गसिका ब्लाय नायथातक एवं जागा बक प्रायनो समान इंकाय अमनो जों दिनै फाइनेल थिका मनो बुबागारान थानाय रिपोर्ट जानाय मनो भिडिअ फुटेज डकुमेन्ट जानाय एवं मनो साजांनाय बुबागारान अ जागाना फाइनेल थिनान बागै तिति एडिसि हापांनि कायसा अफिस न आसुनान बागै बुबागारा सामाने इंका मनो जों दिनै फाइनेल थिका सम्भवत दाकिनो अमनो जों सरकारनि यागो याफारनान बागै बुबागारा बाय जे अन जागा मालिक न जों मालाय रुल मनो जों फुनुगै जते किसिनो तातारि कन्स्ट्राक्शन सुरु खायनान बागै जों